नै बिथाङा मेचिन साफा खालामगासिनो नुदों मोखांखौ देखाया लाजिनांनानै हनै ओरैजाय नैथिंजायबो नै गोलावनो न'खाय जोंना कम्पानिया मा मेचिन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरलाय नुदों जा गिदिर गिदिर दं जोंनाव नुदों बिल्डिंआ नै ओरै सान्दुंखौ नुहुरलायो नै आरो नैबे माबा आबै मेचिननो नै नंगौना नङाथाय आंबो नुफेराखैमोन आबै मेचिन होनना बुंदों बेखौ माबायदि आबै मेचिनथाय ओमफ्राय बेथिंजाय माने मानसिखौ सोनानै सालिग्रा नैबे मोनसेया मानसि उन्दुना होबाथाय सालियो आरो ओमफ्राय नैयाव सासे दं नै बुंथाथानो बे मा मेचिन नै आपेल मेचिन लायनो आपेल जुइस खालामग्रा नै बेयाव थुनांगौ तु तु टाटा तु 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 टि टु टु बिदि थुनांगौ नै बेयाव ओमफ्राय मबाइल फिल्मबो नायबाय थानो हायो आरोना बेयाव लोगोफोर फिल्म नायनो गोसोबा फिल्मबो नायजायो आपेल मेचिन माने बेयाव आपेल फिल्मखौ नुयो आरोना आपेल फिल्म नुयोब्रा बेयाव ओमफ्राय नैबे माने नैबे माबानि नैबे सान्द्रिनि मास्टार बियो नैबे सान्द्रिनि मास्टार बियो नैबे मानसिया नैबे मेचिनखौ आं सालायो माने बे जाहैबा भिडिअ बानायग्रा आरोना मोखांखौ देखायथ'वा मेचिन सालायखालिसो देखायगोन दा देखायथ'नो हामा जालायबाय नै बाहेरनि नोजाराफ्रा नुखाय नै लकेसना बेसे साफा बेखौ बाहेरनि लकेसनखौ नुखाय नै माबायदि नुयोखाय बेफोर बाहेरनि नुखाय नै अखा एसे गारथ'बाय नै नोगोद दैखानि अखाया